kaham je tiprasani manthai tiprasani je tongkhayo lama kaham marnai iskul kaham marnai chini manthai marnai purke sungatam ho দেশদ্রোহী ও সাংবিধানিক রাষ্ট্রদ্রোহী বিশ্বতাবাদী আগমন তাবো এডিসি হাফল ফাইবার নরম নি ফানবাই নরম সুন্দর ভোট দিতে পাস হয়নি হলো जों दाबो प्रशासनाव फायगा इलेक्टेड मेम्बार अगत बरते बिश्वताबादि राष्ट्रद्रोही होनि मानलिया दिनै गता मोनि फैका सिनि तिप्रासाराव निबागै सिनि तिप्रासा आम जायो जों मुंसाजों साबो गाहाम खालायनानै न बुंगाके जे समग्र तंगेरा नायनाय जादिने सिनि बरक फायदो जोंनो बेला फरायनो गाता मोनै दुर्नीति करापसन अमक तालकरगिया जों साजाखौनो जों दुखु नांलिया अमक क्लियर खालामनो सिनि तिप्रासा मानदा जानानै जों होननानै खरबन्दी सिनि तिप्रासानि जे अधिकार आरो सानथाखौनो जों होननानै बिश्वताबादि आरो तिनि पावाराव फायनाय तिनि प्रशासन फैनाय तिनि सरकारनि रांबाय सिनि तिप्रासाराव नुबागै मुंसाजों साबुन गाहाम खालायनानै थागौमोन गांगे जोंनो दिनै दुर्नीति बास तारमाने दाबो तिप्रासानि मान फैदोंमोन दरतासानि तिप्रासानि एलाकायाव गाहामनि बागैनो साबुन खालायदों आबुन गांगे नों बर' गाहाम आबुन नों शान्तिबादि ना जों तिप्रासानि बागै साबुन खालायनाया थांनानै दिनै जोंनो केवल बिश्वताबादि होनगा जोंनो केवल जुदि राष्ट्रद्रोही होनगा जोंनो केवल जुदि दुर्नीति बास होनगा जों होनजानाय बाबो तिप्रासानि बागै मानथाय गाहाम ते तिप्रासानि बागै साबुन खालायनाय अमकाशा बुदुं जादों गोवा गारमेन्ट बुरुजाक लामानि बिथिङाव थांनो बागै जों बिनिबावनि साइमान खामो 5 बोसोर सिगां बर'ताबो साइफैमोन सिनि तिप्रासानि ताम होननायनि साइफैमोन जों बास कदम फैबाय सिनि बिसोराव मोदो बाजा खेला माखाय प्रत्येकटा एरियायाव जों नुगो गामिनि आगारनाय गनि स्ल'गान सोजाखौमोन गामि गामियाव दैबाना होनाय दै गाहाम होनो होनाय जोंहा दिनै ताबो गथुम दै गाहाम होनाया जों तानि दिनै ताबो स्कुल गाहाम पड़िया जों ताबो पेलदै सिनि एरिसि लागाके ताबो फानो लामा गाहाम करे आबाद ताबो इलेक्शन सरकाराव फाइनाय जों साइकेल होय जे एरिसिनि उनाव ताबो फाइनाय जों जिसनो ओसगाबो ओ एरिसिनि सोंजे गेट चलाबोनि मूल फटो सिनि वेलकाम टिटि एरिसि होनाय जे मानो बायो आंगा सामले अलवेज देवनो निमुगु गेट चलाबोनि होनाय आंगे निबु बोलाय सिनि दोबैसिनि मुगु गेट बोलनि होनाय ना आबैया नायनायजा जों सिनि बर' बिबागै सामु खालायथांबाया बर' बायतो फुटबल खालायजेनजा जों बर' बाय आलादा दंनाय खालायगो जों पदरपद खे होनांगौ आंनि बागै जों दिनै बर' जेसेबां सायख'दों बर' जेसेबां होनदों जों सिनि बर'फोरखौ खायनोगौ सिनि बर'फोरनि बागै सामु तांनानै आरो बर' बोसोराव नरमनि बागै सामु तांनायनि उनाव जों सिनि जों जे संसार जों मानसा लिमिटेड फान्ड बिसि फराय खालायनाय आंनि बागै जों ताबो ए 2 मास जाला जों फान्जा गामा दंलाय कम्पासा गामा दंलाय या फिबासा गामा दंलाय जों सायख'नो दिनै 30,000 कम्बल मोनजाय सिनि बर'खौ जों जतन लुबाया 17,000 बुंनो बांबाय सिनि बर' जतन मानबाया जों दिनै सायख'नाय दिनै बिसिआव प्रत्येकटा 30,000 कम्बल ब्लेंकेट एरबागै सबाय माननि एरबागै जों किसानका आबाद बागै गरमनिफ्राय लागार थांनो सोरनायनि दतनो कमसाय थाखा बिशेष खालाय थांनाय 29 तारिखआव सिनि त्रिपुरा हास्टेल ताबक जे सरकार चालुयै दंनाय बीजेपी नि जे शाखा जनजाति मोर्चा बर' बीजेपी पार्टी मूल पार्टीया जे त्रिपुरासानो नुई बर'खौ दैनाय कायसा डेपुटेशन दोलगा हास्टेफा एबा राज्यपालनि थाखाय ताबे एगेन्स्ट एडिसि हाफांग्र दुर्नीति एबा करप्शन गलायजा अमनो हस्तक्षेप नानि दिनै आरो केवल अति उत्साही बीजेपी नि खालायदो रखो अल्प बसाय दङ राज्यपाल नायखि सिनि ताबो जे संजा
Abu Kikalai, Bini Yagon Martin, Hai election Kalai, Jada, Dr. Buka Hano, Bishop Tayaza, or somebody concert. Kazan Takuka Buko, Borok as Hamara, and Gilsan. Sungini, Edition Hapano, Payasinibo, Chini Borok from the Valley Cox Apple, Chini Borok from the Mantan Cox Apple, Chini Borok, Bahagia Uno Kalai, Al Amas and Sultan, President like Abdul Clayton. That time, Asamoyo, Suno, Chini Prasani, Tahan Nader, say, Chibian Soccer Colonel, BGB Soccer Colonel, Tamoni, Suno Kalai, then do he, Bishop Ugroboti, Monokari, Vinay, Suno Mone, Good, take Buddha Soto, Poncho Jonas, take back Paki Boroko, take back Paki Boroko, Ango, or Norway, Himo Mohan, Himo Mohan, Kokoro, into Haya Kala, Bukuto, Jonathan Nagubrayo, Sumrin Night, Bodristaya, take Bosaka and Echo Morpagre, Palpishio, Koiki Missiono, Pagre, Tower. Apa di sini apa contoh? Jadi kalau langsung tak, kata itu kan, manja, baru lepas itu kalau sini satu lancar orang juga tu kerja, mobile kalau kita, lalu nama tadi, bawa anak saya kita, sembahyang lepas itu bawa bebas tak kalau ini, semjok orang ribu itu kalau, jauh kami cukup ya, nak boleh itu sembilan kau sih, kau nak rasa kau benar. Jadi kalau sana